खुलुमबाय साफ्रोमखौ बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय सिफुंनि भिडिअ गोदान लाना फैदों दिनै सिफुं फोरोंनायनि गोबाव जाथारबायमोन सिफुं फोरोंनाय भिडिअ लाबोया बे जाहैबाय दाहाल थुंग्रि सिबनाय जागोन आयदाया दा बेखौ फोरोंनायनि सिगां आं बे देंखोआ बोरै जाया बेखौ खनसे दामनानै दिन्थिग्रोगोन दा बिनि देंखोआ ओरै जागोन बिदिनो ओरै खारफिनबाय थाबाय ओमफ्राय गेजेराव एसे थाथ' थुथ' जायो एखमबा टेट टेट बिदिबो थागोन दा बेखौ दाहाल थुंग्रि सिबनाय मेनला मोसानाय दं बेखौ इउटुबाव सार्च खालामनानै नायदो ओमफ्राय बिनिफ्राय थाखो थाखो दामलांबानो जाबाय बोरै दामनांगौ फार्स्टआव बे एखेयानो जाजोबो बे फार्स्टनि जेरै देंखो बे उननियाबो ओरैनो जाबलांबाय थायो आरो फारि फारि खनबेसे दामनांगौ बेखौ इउटुबाव मोनसे भिडिअफोर नायदों दाहाल थुंग्रि सिबनाय मोसानाय दा बेनिजों ओरै खालामनानै नों देंखोखौ रोंनानै लाग्रोदो बिनिफ्राय बेखौ खोनासंनानै बेसेबां राउन्ड दामनांगौ बेसेबां माबायदि मोसानायाव दामनांगौ बेखौ नायनानै दामबानो जागोन ओमफ्राय मोनसे खोथा सिफुं फोरोंनाय भिडिअ लाबोनायनि थांखिया जाहैबाय मानसिफोर रोंथारि दंना सोरबा सोरबा रोंथारि जा बेफोरखौ एसेबाबो बुजिहोनानै एसे रोंहोनायनि थाखाय दा लानानै फैदोंमोन दा गोबाङानो बुंहरदों आंनाव बयबो मोजांखौनो मोनदों माने बिदि सिफुं फोरोंनानै गोबाङानो रोंबाय होननानै आंनो खिन्थाहरदों आरो आंबो गोजोननाय मोनदों आं सानाखैमोन आरो बिदि मानसिफ्रा बिदि रोंहैगोन होननानै दा नुबायबो रोंबायबो दा गोजोननाय मोनदों गोजोननायखौ नोंथांमोननो आंनिफ्राय बावहरबाय दा बेबायदि नोंथांमोना आंजों हेफाजाब होबाय था आंबो नोंसोरखौ हेफाजाब होबाय थागोन दा बेखौनो बुंनानै आं दिनैखौ जागायनोसै दा नैबे मोनसेखौ मिन्थिनानै लानाया मोजां दा नटेसना मोननै जानानै दं बर'फोरनियाव सिगांनि मोनसे आरो दानि गोदान मोनसे जानानै दं सिगाङाव ओरै दामोमोन सा रे मा फा धा सा रे गा बिदि दामोमोन ना बेखौ फायाव जसुयोबा रे नैहाय धायाव जसुयोबा गा बिदि लायोमोन सिगाङाव ओमफ्राय दा बेखौ नटेसन गोदान दामदों दा गोदाना बिनिफ्रायसो आरो नैनिफ्राय सा रे बिनिफ्रायसो सा हमो सिगाङाव नैनिफ्राय सा हमोमोन दा बे सा गोदान नटेसना नैबेबायदि जादों बे जेनेबा बे क्लासिकेल सिफुं 6टा गुदुंनि दा बिनिफ्राय लानाय जादों सा रे गा मा फा धा नि सा दा बेबायदि लानानै फैदों आरो बै बेजों नैबेनिखौ गोरोबहोनो थाखाय बिदि लानानै फैदों दा साननो गोनां बाथ्रा एखेयानो बे नटेसना ओरै गोदान गोजाम एखेयानो जायो दा खालि बेयाव सोलायदों नैनिफ्राय सा हमदों बेना नैयाव सा हमदों देंखोआ बेजों दामबाबो एखेयानो ओंखारगोन बेजों दामबाबो एखेयानो ओंखारगोन बेखायनो गोनो गोथो साननांगौ गैया गोजामजों दामबाबो एखेयानो देंखो ओंखारगोन गोदानजों दामबाबो एखे देंखोआनो ओंखारगोन गोनो गोथो साननांगौ गैया खालि नटेसनाल' उल्थां फाल्थां जागोन देंखोआ बेनो नैबे आं फोरोंग्रा थाहैबाय सा रे मा फा धा सा आं बेजोंसो फोरोंगोन दा बियो जाहैबाय फार्स्टआवनो दं ओरै बियो दाहाल थुंग्रि सिबनायनि बेखेवथिया ओरैहाय जागोन दाहाल थुंग्रि सिबनाया 24 बिसान आग्रां देहेक बे दा बिनि फार्स्टनि देंखोआ ओरैहाय बे दं बियो ओरै जागोन ओरै दामनाया ओरै बिनि देंखो माबाया नटेसना ओरै नैबे नै खाथियाव मा धा पा सा धा पा सा धा पा सा मा धा पा सा धा पा सा धा पा सा ओरै जागोन जाबाय ना मा धा पा सा धा पा सा धा पा सा मा धा पा सा धा पा सा धा पा सा बेनिफ्राय तारा ता तारा रा तारा रा ना
मा धा पा सा धा पा मा रे सा नैबे सा फैबाय मा ओरैजों मा धा पा सा धा पा मा रे सा मा ओमफ्राय बिनिफ्राय सा रे रे सा धा पा मा रे सा मा नैबे दे रे गोजौनि बे गोजौनि मोनसे रे दा बे आखाइनि मोनसे आखाइ बे गुदुंनि मोनसे भिडिअ दङ बेखौ डिसक्रिपसनाव होनो दोनगोन आङो नैबे सा रे रे सा धा पा मा रे सा मा दा बे मोननैजों ज' दामफिनबा ओरै जागोन बे बिनि सेकेन्ड लाइना ओरैहाय मोनना देंखोआ ओरै खनसेनो गोलाव जासिगोन ओरैहाय आं खिन्थासै मा धा पा सा धा पा मा रे सा मा सा रे रे सा धा पा मा रे सा मा बिनिफ्राय तोरेरे नै फैसिगोन फैसिगोन सा रे रे सा धा धा ओरै जागोन ने सा रे रे सा धा ओमफ्राय बहायनो धायावनो रे थुनांगोन रे ता रे धा रे धा रे बिदि दानांगोन रे धा रे बेयो मा पा बे फाना बहायनो रे ओंखारगोन रे धा रे धा हाइ टिउननि रेया रे धा रे धा रे धा रे ओरै सा रे रे सा धा रे हाइनिखौ दे रे लासै दामबा फार्स्ट ओंखारगोन ना रे धा रे धा रे धा रे रे धा रे धा रे धा रे एसे गोलाव दे रे बियो बारा बेना 8 बार जायो रे धा रे धा रे धा रे बिसिनो जाबाय ओमफ्राय मोनसे दंबावो बेनिफ्राय तारा तारा ना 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 बिनिया नै धा नैनिफ्राय दे धा सा सा रे गा नैबे गा ओंखारगोन दे नै रे गा बुझिबायना धा सा सा रे गा सा रे सा धा मा रे सा मा धा सा सा गोलाव थांबाय ना ओमफ्राय रे गा सा रे सा धा मा रे सा मा नै खनसेनो दे ओरै माया खेबजोनाव खनसेनो ओरै धा सा सा रे गा सा रे सा धा मा रे सा मा गोलोमबाय ओरै जागोन बे खनसेनो ओरै खोबदो ओमफ्राय इ मोननैखौ ओरै नङाबा देंखोआ आलादा जागोन
रिसा मा बेखिनियानो दाहाल थुंग्रिया ओमफ्राय बेखौ आं खनसे दामनानै खनसे नटेसन बुंनो नटेसनखौबो खोनासंनानै लाबानो जागोन दे बेवहाय दामदों माधाफा सा माधाफा सा ओमफ्राय बेनिफ्राय बेवहाय दामदों माधाफा सा मा रिसा मा सा रे सा मा रिसा मा बेनिफ्राय ये दामदों सा रे सा धा रे दामदों बेखौ दामबाय सा रे सा धा रे जाबाय ओमफ्राय बे जाहैबाय धासा सा रे गा सा रे सा था मा रे सा मा धासा सा रे गा सा रे सा था मा रे सा मा बे जाहैबाय दाहाल थुंग्रि सिबनायनि नटेसन दा जाय सोलोंदों बिसोर मोजाङै सोलोंबानो जाबाय आरो माबायदि फोरोंबावनांगौ बेनिफ्राय बिदि फोरोंनायाव बुजिगोन ना बुजिया बेखौ कमेन्टआव लिर ना बेनिफ्राय एसे साबसिन नांबावगौ दा बे एसेखिनि बे खिन्थानाया सोरबा स्पिड मोनोबा नोंनि बे भिडिअ'आव थांनानै बै नोंनि मा होनो एसे स्ल' मसन खालामनानै नों नायजायो आरो भिडिअ नों स्पिड मोनदोंबा एसे स्ल' मसन खालामनानै नायनो हायो स्पिडखौ एसे खमायनानै होमबानो नों आराम बुजिगोन आरो दा बेखिनि जाबाय दा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो खालामनायाथ' खालामखागोनानो ओमफ्राय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय लोगोफोर सोरबा दंबा शेयार खालामना हरबानो जाबाय रोंलायलायथोंसै बयबो दा थेंक इउ दा आं थेंक इउ बुंबाय मानि थाखाय आं चेनेलखौ 10K साबस्क्राइबार खालामना होनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोसो गोरबोनिफ्राय अननाय बावहरबाय आं सानाखैमोन बिदि सिफुं फोरोंनायाव बिदि सोलोंग्रा मानसि ओंखारगोन बा खाम सोलोंग्रा मानसि ओंखारगोन बा सेरजा सोलोंग्रा मानसि ओंखारगोन होननानै दा नुबाय मेरला मानसिफ्रा गोबां मानसिफ्रा दं आरो सोलोंनो मोनियाव दा फोरोंग्रा गैयियाव बेफोरबायदि रोङि बिदि दं आरो दा बेफोरखौ नायनानै एसे एनै रोंलायलायबाय दा आंबो मिथिदों साबेसे रोंदों गोबाङानो आंनो कन्टेक्ट दं बे कन्टेक्टआव आंनो कल खालामना खिन्थाहरदों दा बेखिनि उननि समाव लोगो मोनबाय बावगोन होमबा दिनै बाय